हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय बे ड्रेसजोंनो दहाय मोनसे ब्लग बानायबाय, लोगोसेनो दा आङो बे ड्रेसावनो नोंथांमोना नुफिनबावबाय गुबुन गोदान मोनसे ब्लगाव, नङा होनबा लोगोफोर? ओमफ्राय आं दिनै जोबोद मेंबाय। ओमफ्राय नै आखायाबो गोबा हालखा जालायबाय आरोना। आं माने आधा खामानि मावखांबाय। बे खामानिया मा, नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिसिगोन आरोना। नै लोगोफोर, आंना खामानि मावनाया बेमोन आरोना। माने आङो साम'खौहाय बालाजों होदों आरोना। आङो फुनाया बे खावसे जाथ'बाय बायदि मोनबाय आङो, आखायानो गोबा जालायबाय। ओमफ्राय नेक्स्ट नैबाव दंबावो आरोना। बेबायदि गोसोममोन, ओमफ्राय दा नै बेबायदि जाबाय आरो महरा। ओमफ्राय बेखौ फुग्रोनोसै, बिनि उनाव आङो मोननैखौबो जमा खालामनानै फुफिनगोन आरोना। बोथोराथ' दहाय सान्दुंमोन, ओमफ्राय दा बार खोलो खोलो बारदों आरोखि ना। ओमफ्राय खानायाबो आंना नै बुरला बुथा जाजोब्बाय आरोना, थेबखोलाबाय थाला आङो। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांफिनबाय थादो लोगोफोर। नोंथांमोननोथ' नैबेखौ आं खिन्थाखांखाबाय। नैबेखौहाय, बेखौ आङो साइडआव दोनथ'नोसै। ओमफ्राय नेक्स्ट नैबेखौ मानजिनोसै आरोना। आङो बोरैबा बोलो होबा बायगोन साननानै माने आङो सिगाङावहाय बोलो होआखैमोन आरो, खिन्थु बिराद गोरा। बोलो होनानै नारसिननानै आं दा मानजिनोसै आरोना। लोगोफोर, जि खस्थ'ना साम' जानोबाथाय, खननाय, सायनाय, दाननाय, फुनाय, संनाय बिराद खस्थ' आरो। ओमफ्राय खिन्थु आंनि थाखाय खस्थ' नङा आरोना, आं बिराद मोजां मोनो लोगोफोर। दैनिफ्राय साम' लाबोनाय, सायनाय, दाननाय, मानजिनाय, संनाय, जानाय आं बिराद मोजां मोनो लोगोफोर। बार बारदों नामा? बिराद मोजां बार बारदों दिनैहाय। बेखायनो खोलो खोलो बाराव आङो होख्लायथारनोसै आरोना लोगोफोर साम' फुनाया। ओमफ्राय दिनैथ' थार्सडे नालाय, फ्राइडेयावसो जागोन आरोना लोगोफोर। दा आं बेखौ फुखांनानै आरामसे सोमहाबनानै दोनसै, गाबोन दाखोन गारनोसै, दाननोसै, बा संनोसै आरो। बेबो मोनायाव आरोना, सानावथ' हास्लाबनाय नङा। स्नेल होनो मा? स्नेल। ओमफ्राय लोगोफोर, माने सिथों सिथा खालामगासिनो आरोना, ओंखायनो आं दहाय फुखांनाय दामोलसेखौ फुबाय आरो। देलाय फुलाय, बोलोआनो गैया। दे नारसिन, बोरै बोरै खालाम। ओरै नोंनिया आलदा खालाम दे, ओरै फुखांखानायसो नालाय बियो। ओमफ्राय आं फुनोसै सिथों सिथा। लोगोफोर, मा खालामनो, ओंखायनो एसे दांनो होबाय आरोना, एसे मावथोंसै, होनबासो मिथिसिगोन। माने आं दसे सम माने मानजिखाबायमोन, ओमफ्राय दा बेखौ मानजिफिनबावनोसै आरो। माव दे, माव माव, देनां जावैसोनो जाहोनांगौ। नङाबा दा गाबलायगोन मामिया, आंखौ रागा जोंगोन, आंखौ साम' मानजि होआखै मामिया होननानै बिफानो कमप्लेन खालामगोन आरोना बियो। लोगोफोर, कमप्लेन खालामहरबाय थायो आरो, बिफानो बायदि बायदि रिपर्ट खालामबाय थायो आरो। सोबनानै जानोबो रोंबाय आरो लोगोफोर, बेखायनो इन्ट्रेस्ट मोनो आरो। बे फुदे साम'खौ नुवासैलै। दे एबारसो नुबाय। मानजिदो मानजिदो। लोगोफोर, जों गोलोमफ्रुलायनाय मानजिबाय। ओमफ्राय आङो दा नैबे बास्केटाव थिखोनानै सुस्र'नानै दोनसै आरोना, थौआव आराम दै होनानै सोमनानै दोनसै लोगोफोरनो। जि मैला गबाय नै लोगोफोर, बालानिबो मैला आरो साम'निबो मैला आरोना बियो गबाय नै, बोहैखारलांजोब्बाय। गारदों, आं मोजाङै बानायनोसै। लोगोफोर, नै साम'आ बेबायदि फुरबाय आरोना, मोजां नुवासैदां, र' मोजाङै खिन्थानो आङो। नै बेबायदिल' फुरहोनो हाबाय आरोना लोगोफोर, जाबाय बायदि मोनबाय आं। गोलोमफ्रुजोब्बाय, मेंबाय, आखाइयाबो गोबा बोरैबा मोनलायबाय ना, सालायनाय मोनबाय, नारथाब नारथाब माने नारसिन नारसिन माबानानै आरोना फुनानै जाबाय बायदि मोनबाय आं। नोंथांमोनासो माबायदि नुखो आंनि साम' फुनायखौ? मालाय जाय बोरै गोजों गोजों फुनानै जायोना लोगोफोर। ओमफ्राय आंनियाबो बांद्राय गोसोमद्राय जायासै बायदि मोनबाय आं, जाजासिगोन बायदि मोनबाय। आंबोथ' मिथिखागौ माबायदिया जाजायो, माबायदिया जाजायाना लोगोफोर। ओमफ्राय दा जाथ'बाय। दा नै आं बेवहाय सोमनानै दोनबाय आरोना, दाखोनथ' गारखायाखै लोगोफोर, बेखायनो आङो गारिनि सिगांनो आं बालाजों मानजिखाबाय नालाय। ओमफ्राय मालाय दा मोनायाव खिगारसिगोन आरोना लोगोफोर। नै जाबाय, साफा मोनबाय आं। लेबुजों फुबावगोनसो आं गाबोन जागासिगोन आरो बियो मोनायाव आराम। सिखा लाखाबाय नै लोगोफोर दाननो थाखाय ना लोगोफोर, दाननो थाखाय रेडि। नै आं लाखाबाय आरोना ससे बाथाम खान्दा, ओमफ्राय लोगोफोर दा आं दानखांबाय, साफा खालामजोब्बाय आरोना आङो साम' नै दाननाय माबाफोरखौ, सायनाय दाननायफोरखौ आङो माने स्र' स्र' हरजोबखाबाय। ओमफ्राय बै थौआवहाय सोमनानै दोनफिनबाय आरोना, दाहाय आं संनोसैल'। नायदो लोगोफोर, नै आंनि सबायजों साम'जों ओंख्रिया नै माबायदि जादों नायलाय। नायनायावनो बिराद टेस्टि नुखाबाय लोगोफोर। ओमफ्राय टेस्टियाथ' टेस्टि जाखाथारदों, बिराद गोथाव मोनदों आरोना। आंनि आखाइजों संनायबाबो आं बिराद गोथाव मोनदों, मालायनि आखाइजों संनाय बायदि आरोना। साखिखांबायबो आं लोगोफोर। ओमफ्राय दा जों जानोबो रेडि खालामखाबाय। ओमफ्राय दा एसे साखिनायबावनोसै नामा। लोगोफोर नै आं साखिनोसै नोंथांमोननि सिगाङावनो आरोना, दहायनो बुहुद गोथाव मोनखादों आङो। मोदोम गोथावथार आरोना। गोथाव। दहाय आङो जेब्ला मोनदों अब्लानो आङो साखिनायखादोंमोन नालाय, बेवहाय आङो बिदै गरसे गरनै मोनदोंमोन, खिन्थु दा सोबनायाव मोनसेबो बिदै मोनजायाखै आं। आं बिदैखौ जाखाया लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय। बाय बाय बयनिसिमबो।